दा थाबैबानो जाबाय खामानि मावनायाव जागोन दे आदा आं थाबैनो इस नोंना बांद्रायबाय दै गय बारियाबो हाग्रा जाजोबथारबायब्रा नारेंखल दंफांखौबो साफाखौनो खालामनो मोनथारासैलै समफ्रानो थोआ नालायथोब्रा मालाबा हाजिराखौनो सासे लगायनांसिगोन र' होद साला बिलाइफ्राबो गोराथार बोखानो हालायलायाखै होद साला इसेबां गोराना बोखानोनो हालायलायाखै Onjalo, मानसियानो न' दंना गैया जाखोब्रा ना अबबासो थांदों नामा सोरमोनलाय आदा थरखिसो माथो फै जिराय फै आदा जागोन दे बिनानाव दै लोंगौमोन नामा आदा नांथ'ला दे बिनानाव हा नों दा अनजालुआलाय बहा थांदों खामानि मावहैदों आदाया आं लिंना लायनो र' आदा थरखि फैदों हाब हाथरखियालाय दिनलाय मा गोसोखांना फैलायखोलै र' थांगासिनो आं बिनानाव गोबाव जाबाय नामा हाथरखि नै दा बावैसो फैदों बिराद मथि जाबाय नामा नोंलाय उफाय गैया हारसिं मानसि माथो खालामनो देलियासो नोंजोंलाय बहा थाबावनो ओइ जारौ साहा फुदुंना लायफैलाय दे आदा मोना होमबा जिरथ' आं साहा फुदुंना लायनि दे आदा मोना साहाखौ लोंलायदो दे लोंदो साहा गोजासो जाबाय दे जेबो नङा दे लोंलायदोलै बुन्दु जागोन दे बुन्दु मा अनजालु खबरफ्राथ' मोजां दा मोजाङालाय बिनानाव काप्लेटफोर लांफै द' हा बिनानाव साया सेरनालाय खबरा बोरै मोजाङानो आदा अनजालु होनबा थांनाय जासिगोन ना औ दे जागोन बिदिबा अनजालु थाथ'लायदो दे होमबालाय आदाया होमबा थांसैबो औ थांसै बिनानाव थाथ'दो जागोन दे आदा आं गामियाव एसे बेरायहैनोमोन थाब फैबानो जाबाय saya si pagi ya mau dapat ayo pagi pada asman pidung das tu ada pidung mabar halo go macam bisa buku maba halo go kopi alsuman जोंनि जायगायाव बेरायनायखौ माबायदि मोनखो लोगो मोजाङानो मोनदों लोगो ओइ माबा अनलाजों दाउसोमोनलै जोंहा गोथावानो माथो गोथाव बुन्दु गैयाना बारा बुन्दु इफोरावलाय जानोलै बुन्दु नायखिलाबायदों मा खिलाबायदोंलै ओइ नोंलाय बुन्दु बेयावनो जिराय आं खोमा बेयावनो जिरायनो नोंखौ
साफ्रामबो रे आसाराथ' मोजाङानो नोंनालाय आंनाबो बिदिनो खबर मोजाङानो ना मोजाङानो मा माथो लकडाउनानो जोबनो बुंला जालालै बुन्दु बे लकडाउनाव जाख्रेबजोबसिन जोंखौ जानाय नङालै माथो जालालै बुन्दु जाला जेरैबो जाला बिदिनो बोरै जानांगौ जाला बुन्दु जाला बिदि ओमफ्राय माथो सासेखौसो खोनाहांदों नांलाय सोरखौ बुंदों बे हाथरखि औ मा खोनादों नोंलाय बै माबाया जोंना आबुनि बिनानावखौसो एसे बोरैबानो सोरनि बिनानाव जाखोब्रा बे फारा अनजालुनियालाय अनजालुनिया बै अनजालुआ बिनिसो बिदिसो र' फैथों बियो र' माथो आसुनिसो दंब्रा मामा रायदोंसै र' माला माला सफैखोब्रा दासो जेरै बुन्दु एवनो जेरै नोंनि खोथा सावरायबाय दंमोन जों बुन्दु सावरायबाय दंब्रा नोंसोरलाय माथो ओरैबायदि बिनानावखौ जाबायनो माथो नोङो नङालै खोनादों नोंमोरखौ नामा रासोलालाय नोंमोरखौ नामा नङालै नोंखौ बादि मोनथारदोंलां बिसास गैला बिसास गैला एकदम फाग्ला सोरनिखौ खोनायोब्रा खोनायो बे जावलिया बारानो ओरैबादि बिरफुं होजोबनानै खोना होजोब्बाय ना इलाव जाजोब्बाय माने ना बुन्दु नंगौ दा नंगौ बुन्दु नंगौ थेंक इउ बे जावलिया बारानो एकदमबारे बिरफुं होजोबखायोबा खोनाखागोनखा जोंलाय खोनाखागोन बुन्दु ओमफ्राय थांनाय जायाखै जाबायमोनलाय बुन्दु जानायालाय बुन्दु आदाखौ लाबोनो दंमोन गैयाना बुन्दु नों